सिसिनि बिगोमा दैदेनगिरि चिफ बिथां प्रमद बर'आ माने एथ' मिसलिया बाथ्राखौ बुंबाय थायो। नोङो बुंबाय नोङो माखासे फंनै फंथामा बुंजायो खिन्थु मोनफ्रोमावबो माने बिसासघातक मिसलिया बाथ्राखौ बुङो। माब्लाबा बुंबाय आङो एमएलए एमपि एमसिएलए इएम बा माबा जानो थाखाय चिफ जानो थाखाय आन्दलन खालामाखै बेखौ बुंबाय। नों दा नुबाय जे नोंनि माबाया ओरैबायदि बिथांनि गोसोआ जेन बेखौ मोनाबा थैथारसिगोनसो बेबायदि स्टाइलावसो नाजानाय बायदि नुयो। थारमाने गाद्दिखौ ओरैबायदि नांगौ गाद्दिनि थाखाय माने माबा फाग्ला जानाय बायदि दा बेफोरबायदिखौ नुयो। होमबाथ' नों बेखौ थगायदों, बेबो मोनसे थगायनाय। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। दफाफोरखौ जुदि आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनो हायाब्ला बा खालामनाय जायाब्ला सोरबा सासे मिनिस्टारनावहाय सुइसाइड जाहैनो बाथ्रा बुंलाबायबाय। आं बेफोरखौ मानो बुंलाबायनांगौ? दा हादों नामा? इमप्लिमेन्ट खालामनो हादों नामा? दफायानो इमप्लिमेन्ट जायाखिसै। बेफोर सैथो बाथ्रा जाबाय। 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। आरो बुंबाय नोङो सुइजारलेण्डखौ बोसोरनैनि गेजेराव बानायनाय जागोन। बेखौबो एथ' गिदिर सुइजारलेण्डआ बा माबायदि नों मोगा मोगि थांनानै नायदोंना नायाखै बा बेसे स्टेन्डार्ड माबायदि फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट दं बेखौ नायागारानो खेबसेनो खोथा होबाय जे बोसोरनैनि गेजेराव सुइजारलेण्डखौ आरो गोजानाव थांनानै नायनांला बेनो मोनसिगोन। नै दा जालायबाय माने सुइजारलेण्डआ सुइजारलेण्ड नङा जाहैदों, गोजोन सान्थिखौसो सुइजारलेण्ड होननाय जादों। बेबायदि जायो। बेफोरबो मोनफा मोनफा थगायनाय। खुगायावलाय बिराद गोदै माने दाउखा सिला साबनो हायै बेबायदिब्लाथ' बोरै जानो? सासे लिडाराथ' बिदि जानाङा लिडारनि खुगाफ्रा। खुलुमबाय, डिजिटेल बड' निउसनिसिम साबायखर थाबाय आरो दुलाराय बिटिसि हालामनि फारसे आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आङो बे डिजिटेल निउसाव फैनायनि मेइन जाहोनानो जाबाय दा बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै बा बिटिसिनि इलेक्सन जे जादों बे इलेक्सनावहाय जोंहा सुबुं माहारिया भट होनांगौ गुबुन मोनसे पार्टि। बे पार्टिफ्रा जेरैहाय बिपिएफ दं, इपिपिएल दं आरो नेशनेल पार्टि कंग्रेस, बिजेपि आरो तृणमूल कंग्रेस आरो गोबां। दा बेबायदि बेलायावहाय जोङो नैबे मोनसे क्रुसियेल पिरियडआव जोंनि थैनाय थांनायनि कुइसन दङ। बेवहाय जोङो बे दुलाराय सुबुं माहारिया जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय बबे भटआव बबे पार्टिनि बबे सिम्बलावहाय भट होनांगौ बेनि बागै आं फंनैसो शेयार खालामनो लुबैदों आरो बेनिफ्राय रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों। बाथ्रायानो जाबाय जोंहा आं बुंनो थाङोबा दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे बारग' आफादगिरि आरो बोसोनगिरिमोन। आङो गुबैयै आङो जोबोद हारिनि थाखाय सिन्था खालामनानै नुहुरबाय जे जोंनि हारिया बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै खावनै खावथाम जाबाय आरो बेनि गेजेरावहाय जोङो बबे इयुन जोलैखौ बबे लामाजों दैदेनलांनो बे मोनसे गोनो गोथोखौ नुहुरबाय। माने बिटिआरआव जेरैबायदि एकर्ड जादों सान्थिनि एकर्ड, पिस एकर्ड, बे पिस एकर्डआवहाय जेरैबायदि बिटिसिनिफ्राय साबसिन लाबोनांगौमोन बेखौ लाबोनाय नुनो मोनाखै। गोबां माने कलाप्स बा कार्टेलमेन्ट थादों जायनि फलावहाय जोङो इयुनावहाय गाबथानानै थानांगौआ बिराद गोब्राब जाहैदों। माने मोननैनि तुलनायाव बिटिसि आरो बिटिआरनि तुलनायाव बिटिसिआ फार बेटार जों बेखौ बुंनो हायो। दा बिटिसिआव जेरैबायदि फांसनफोर दंमोन, जेरैबायदि माने गोहो पावार एन्ड फांसनफोर दंमोन बेखौ नायोब्ला बिटिआरआव नायोब्ला नोङो माखासे जिनिसखौ गैया। दा बेखौ लानानैनो निस्सय आंबो सिन्था खालामबाय जे निस्सय जोङो बबेबा मोनसे पार्टिखौ माने एबसलुट मेजरिटियाव लाबोनानै माने रैखा खालामनानै बा देरहासार खालामनानै जोङो मोनसे गोहोगोरा सरकार दानो हायाब्ला खिन्थु जोङो इयुनावहाय जोंनि इयुन जोलैनि भबिसतआ अन्धकार जालांनायनि लामायाव दं। जायखौ जों सुखुफिननो थाखाय माने 50-100 बोसोरनिबो दरकार जानो हागौ। दानि हाई टेक्न'लजियावहाय माने आन्दलन खालामफिननांगौआ बिराद गोब्राब। बेखौ नोजोर होनानै निस्सय बबेबा मोनसे पार्टिखौ आंबो जथखिंसित बिजि खान्दानि समान हेल्प होनो हागोन नामा बेनि नोजोरजोंहाय आङो दिनैहाय बिपिएफ पार्टिखौ जइन खालामनानै बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनैनि दिनावहाय
माने बिटिसि आरो बिटिआरनि तुलनाखौ नायनानै जों निस्सय मोनबाय जे बिटिआरआव गोबां माने खहा दङ आरो गोबां माने कार्टेलमेन्ट दं जायखौ जों नुनानैबो बाहाय बारसोमनो गोब्राब जाबाय दिनैहाय जे दफाफोरखौ मोनदोंमोन माखासे बिराद मोजां दफाफोर दंमोन जेरै एनआईटि दंमोन नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी आरो बिनिफ्राय दंमोन बड'फा इउएन ब्रह्म इउनिभार्सिटी सेंट्रेल इउनिभार्सिटी दंमोन बिदिनो रेलवे कच फेक्टरि दंमोन आरो बिदिनो माने नवोदया मोनफ्रोमबो जिल्लायाव लुनायनि बाथ्रा दंमोन बेबायदिनो साय लुनाय दंमोन मोनफ्रोमबो जिल्लायावहाय दा गोबांथार माने माबाफोर मोजां दंमोन खिन्थु बेफोरखौ बबेबा खाथियाव गोग्लैयै रेडियासआ मिलायैनि खारनावहाय दा बेखौ लुनो हायैयाव जायो लुनो हायैसो जाहैबाय दा बिदिब्लाथ' जोङो ओरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हाया बेनिफ्राय पार्लियामेन्टआव बे एक्ट जानानै फैया होमबा बिटिआरजोंथ' जों मावनानै बेयाव गोजोननानैथ' जेबो लाब गैया बाथ्रा जाबाय बिटिआरसो पावार दंमोन बे पावारखौ नों कार्टेलमेन्टसो जाजोब्बायब्ला होमबा जोङो बिटिसिखौनो बांसिन बासायनोथ' जों सिन्था खालामनांगोन बिटिसियावनो दंखाजोबोबा आयेन आदालत आयेन दानानै लानो हानाय दङ साख्रि होनो थाखाय माने मोनसे बर्ड दानानै सिएसबि जेखौ जों बर्ड होनो बे बर्ड सिएसबि खौ दानानै जोङो रिक्रुटमेन्ट खालामनो हायो एपइन्टमेन्ट होनो हायो गावहानो गाव फाइनान्सियेल सर्सखौ जोङो निजे दिहुननानै ओमफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट माखासे फाइनान्स मोननायनि गेजेरजों जों बेखौ जुथे माने सामलायलांनो हायो हानि रैखाथि दं 6 शिड्युल जे बिटिसि बेयो बिराद मोजांमोन जों बेखौ बयबो माने मिथिगौ गतिके आरो बिटिसिनि माबाफोरा अफिसियेलानो होन इएमफ्रानो बिराद पावारफुलमोन दा दिनैहाय बिटिआर नुबाय जे बहुद कलाप्स दङ दा जेनेबा नोङो बिटिआर एकर्डआ जागायजेननायनिफ्रायनो बिराद गोरोन्थि जाबोनाय बायदि मोनदों बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डखौ पिस एकर्डखौ मा होनदों बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननायानो असम्भब गोजौआव दंखायो आरो बेखौ बुंनांला बेबायदि होननानै जोंहा बे बिटिआरनि दैदेनगिरि बा चिफथ' नङा सिएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार दा बिथाङा ओरैबायदि बुंबाय फोजौनानै बिटिआरआव गासिबो दंजोबो आरो बिराद गिदिर दा नामावनो बिराद गिदिर जाहैबाय अथ'च जोंनि नुनायावथ' एरिया आरो रिजन बे मोनसे बे ओनसोलानो गथिखे बेवहाय खुनु गिदिर फिसानि बाथ्रा थाया जेरै जनबो होनो सेन्टारबो होनो मोनसे बाथ्रायावहाय आरो ओरैहाय नोङो रिजनबा बे ओनसोल बे एरियाबाबो ओनसोल गथिखे बेयाव खुनु गिदिर फिसानि खोथा गैया जोंनो गिदिर फिसाखौ माननांगौ जोंनो माने क्वालिटि बा खामानिखौसो नांगौ जोंनो बे खामानिया जेरै माने जोंनि बे बिटिसिनि गासै जाथि जनगतिखौ गोजोनग्लाय होनो बर' हारिखौ गोजोनग्लाय होनो माने आंखालखौ सुफुंनो बे ग्रिभेन्सेसफोरखौ जों फिल्ड आप खालामनोसो जोंनो माने रायजोखौ नांगौ नालाय दा बे हिसाबै जेबायदि बुंदों बेथ' नंखायथार बे नंखाय बाथ्राखौ मानो बिदि बुंनांगौ बेफोर फैबाय बेनिफ्राय नोङो एमओएसखौ नायबोदों माखासे जिनिसखौ गोनां आरो बिराद माने जेथो गोनां बाथ्रा बा थगायनाय बायदि बाथ्रा दा जोंहा सेपारेट स्टेटनि आन्दलनमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जे सोरजिगोनां बड'फानि माने सिमां बे ड्रिम्स बेखौ एकमात्र सेपारेट स्टेट सोरजिनायानो जोंनि थांखिमोन दा बे हिसाबै बिटिसि जेरैथ' रिट्रिट जायै खालामथानो माने बड'फ्रा जोंखौ माबा होदों बोसोन होदों मानोना मोननै लाइननि मोननै प्रसेसजों थांनो हायो आन्दलनखौ बे प्रसेसआनो जाबाय लं टार्म प्रसेस आरो सर्ट टार्म प्रसेसजों नोङो गभर्नमेन्टनि बेरेखा मावनानै गभर्नमेन्टआ सैयैखौ मावसोमनानै गावथार जालाजोबनानै सानैल' थाबाबो रायजो सोरजिनो हायो बे बाथ्रा दङ खिन्थु बेजों माने जों सेटिसफाइड जानो हायाबा बेखौ जों गनायनानै लानो हाथ'यैखाय बड'फाया बुंदों लं टार्म प्रसेसआ जोंनि मोजां बिराद आन्दलन खालामनानै नांगौबा पुलिस प्रशासना बा गभर्नमेन्टआ बांद्राय माबायाव हेरेसमेन्ट होयोब्ला जों बा रिट्रिट जानानै एसे जिरायथ'नाय थिग बे मडेलजोंनो दिनैहाय बिटिसि फैदों आरो दिनै बिटिआर थारमाने बिटिआरआ फार बेटार जानांगौमोन बिटिसिनिफ्राय बिदि जायोमोनब्ला बिराद गोजोन गुबुन रायजो राजाफ्रा दा जोंनि गेजेराव खावनै दं बिपिएफ आरो इउपिपिएल बेबायदि खावनै जालायनानै रायजोफ्रा गोनो गोथोआव थाबाय दा जोङो
बिटिआरआव गिबियावनो जों भुलखौ नुबावबाय जे एमअएसनि सिगां हेडलाइनावनो दङ नेगोसिएशन वेर हेल्ड विथ द बड' अर्गानाइजेशन फर ए कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टु देयर डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam स्पष्ट लिरनानै दोनदों बेखौ बयबो बुजिबाय बयबो मिथिबाय जे जोंहा आरो रायजो नांला सेपारेट स्टेटनि समान जोङो गासैबो माबाखौ बर'नि बा बिटिसिआव थानाय जाथि जनगोष्ठीफोरनि गासैबो सुफुंनो हानाय आयदाफोरखौ बोनथुमजोबनानै बे माबाखौ आसामनि सारि सिमाखौ जेबो माबा सोलाय सोल' खालामाजासे मोनसे फाइनाल आरो मोनसे जोबथा गोरोबथा खालामनाय जाबाय होननानै बेखौ मानिबोनाय जादों जोबथा माने जोंहा सेपारेट स्टेट नांगौ गैला दा बेखौ जोंनि सिगनेटारिसफ्रा बा जोंनि आन्दोलनकारिफ्रा बेखौ गोरोबबोनाया बयनिख्रुइ माने रायजो राजाखौ गोसो बायहोनाय जादों आरो बड'फा उपेन्द्रनि सिमांखौ माने थबस्र' दानस'नाय जादों दा बेफोरबो मोनसे बिराद गिदिर दुखुनांथाव बाथ्रा जायनि गेजेरजों मोनसे जों लामाखौ दोननाय जायाखिसै जे मुभमेन्टखौ जों रेजिस्टार खालामफिननानै जेरै खालामगोन आरो फारसेथिं दानि डिजिटेल माने टेक्न'लजिया ओरैबायदि स्मार्ट माने रेपिड रेटआव खुनु रावबो मानसियानो जेबो माने भायलेन्स बा जिखुनु खामानिखौ मावनो हाया दा बेबायदि बेलायाव जों नुबावबाय फैनानै जोङो माखासे दफाफोर जे 6.3 माने प्रभिन्सियेलाइज खालामो गासैबो स्कुल कलेजखौ खालामनांगौमोन खिन्थु बेखौबो खालामनो हायाखिसै आरो माखासे आउट अफ बिटिसिनि माखासे बड' मिडियाम स्कुलखौबो माने प्रभिन्सियेलाइज खालामनांगौमोन बेखौ खालामनो हायाखिसै दा बेफोर प्रतिश्रुति बा कमिटमेन्ट बा जोंनि माबा दफाव दंखासै बेखौ जों मावनो हानाय जायाखिसै दा आरो फारसेथिं मा मावनो हाबावाखै दानि 3.1 नि रमान वानाव दङ बिराद मोजां बेबायदि मोजांब्लाथ' मोजां जायोमोन जेरैहाय 3.1 आव दङ inclusion of villages contiguous to BTED having majority tribal population as demanded by Bodo organization बर' आन्दोलनकारिफ्रा बा आफादफोरा दाबि खालामनाय बायदियै जेरैहाय माने कन्टिगिउस माने 50% कन्टिगिउस थानाय ट्राइबेल पपुलेशन थानाय बेखौ सोनो हानाय बेखौथ' सोनो हाबाय जेनेबा माखासे सोबाय आरो बेखौथ' सोबावथारनांगौ बेबायदि मोजां दफा लाबोयोबा बिराद मोजांमोन दा खिन्थु बेजों लोगोसे गाज्रिबो फैफाबाय जे दा एक्सक्लुसन अफ villages currently under BTED which are contiguous to non-6 scheduled areas and having majority non-tribal population बे होनलायबाय non-tribal population फोरखौ majority थानाय contiguous BTED नि contiguous बेखौ माने BTC निफ्राय ओंखारलांनो हानायनि मोनसे दोनलायबायना दा बेवहायनो गिथावाथ' जोंहा जेनेबा BTC निफ्राय मोननाया गामिया गासै बेसेबांमोन गासै 3079 दंमोन आरो मोनबावनांगौ 95 भिलेजेस मोननांगौनि बाथ्रा दंबावोमोन दा बिसोरनि टार्मा बा मोनसे समाव थुंगे फैनायलाय बिथांमोनहा जेनेबा मावनो हास्लाबैसै दा बे बेलायावहाय आरो बे गामिफोरखौ दानख' जायोब्ला जों बेसेबां माने लस जागोन बा जोंहा बेसेबां दुखुनांथाव जागोन जुदि कन्टिगिउस होननानै गामिया BTC नि एरियानिफ्राय सिंनिफ्राय जुदि 10टा 12टासो 500टासो जुदि 1000टासो गुगालाङो होमब्लाना बिनि डेमोग्राफिकआ मा जागोन आरो बिनि सावगारिया ओरैबायदि नायथावै जागोन आरो जोंनि पपुलेसना खम जागोन जाय मोनखानाय जिनिसखौ जों एरख'जानाय खालामनानै लाबोनो नाङामोन माब्लाबा जों गामि सोबाय थानायावहाय बिथांमोना सोरबा इनस्टिगेसन होनानै सोरबा इन्डालजेन्स होनानै बिथांमोनखौ माने थुलुंगाखांनायनि गेजेरजोंहाय माने बिहोनाय बा ओंखारलांनायनि माबा फैनो हागौ दाबोथ' गाबख्रावगासिनो दङ गथिखे बेफोर फैनो नाङामोन बेजों लोगोसे आरो रमान 3 आव दंबाय 3.1 नि बे डेन्जारास बेखौ गिलुबालु बे जाबाय increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals the existing percentage of reservation for tribals होननाया मा होननाय जादों बेथ' existing as per BTC एकर्डखौ बुंनाय जायाखै as per BTC एकर्ड होनोब्ला जोङो 40 आव 30टा मोननाय बायदि बे ST पार्सेन्टेजआ फैयोब्लाथ' मोजांमोन
दा बेखौथ' उल्लेखानो गैया एस पार बिटिसि एकर्ड होननाया एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्भेसन फर ट्राइबेल्स होननाय माने जों बुजिनो हायो जे बै जोंदि एसटि हिसाबै 10% मोनगासिनो दं बेखौसो जों बुजिनो हायो बेनो जाहैबाय गिथाव बाथावा जोङो 40थानिफ्राय 60था समस्ति बोफ्लावनानै मोनोब्लाबो बे 60थायाव जोङो नैबे 10% जुदि एसटि खथाखौ लायोब्ला जोङो मात्र 6थाल' मोनो हिसाब खालामबा 6थाजों जों बोरै रुलिं खालामनो हानांगौ बिटिसिखौलाय बा बिटिआरखौ बेथ' बिराद प्रब्लेम दा गतिके बियो बिराद डेन्जारास बेवहाय जुदि उल्लेख थानायमोनब्ला माने एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्भेसन अफ ट्राइबेल्स बेखौ होनाबालानो एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ बिटिसि एकर्ड एज पार बिटिसि एकर्ड जुदि होनोब्ला जों गोजोननाय थाबायमोन होमब्लाना जोङो 60था जायोब्लाबो जों बेसेबां मोनगौमोन 40था मोनगौमोन 40थाजों जों जथेस्थ रुल खालामनो हायोमोन आरोखि गतिके बेफोर बिराद दुखुनांथाव डेन्जारास जादों दा डेन्जारास बेयाव फैदों जायनि थाखाय दा इलेक्सन केम्पेइनाव दिलीप सयखिया आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनहा माने ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्युलखौ बिराद माने हिंसा जानाय बाथ्रा बुंदों केबिनेट बिसोर डिसकासन जादों निस्सय ट्राइबेलफोरखौ जों बेबायदि मोननै सुबिदा होनांगौनि बाथ्रा गैया जों मोनसे नङा मोनसे होखानांगोन जिहेतु जोङो एकर्डआवबो लिरखादों दफायाव माने 3.1 रमान 3 आवहाय जोङो दोनखादों बे दोनखानायानो जाबाय बेजों लिंक थानाय बाथ्रा बेखौ बुंदों जे फैगौ बेलायाव उननि दिनावहाय बेखौ जोङो बोखारनायनि निस्सय जोङो सुबिदाखौ लाथारनांगोन ओंखायनो उल्लेख खालामदों ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्युल मोननैबो बोरै थानो हायो मोनसे थानांगौ मोनसेखौ बोखारनांगौ बि स्टाइलावनो माखौ बोखारगोन बिसोर बेलेन्स ब्लकखौ बोखारनाय नङा 6 शेड्युलखौसो बोखारनो नाजागोन 6 शेड्युल जाय बेलेन्स ब्लकखौ जोङो गोदोनि माने ब्रिटिशफोरनिफ्रायनो जों मोनबोनाय बयबो मिथिगौ जे ब्रिटिशफोरनिफ्राय गपिनाथ बरदलैया बेखौ साननानै जे जाथिया दि मोनसे समाव जोबलांनोसै ट्राइबेलफ्रा जोबलांनोसै बयजोंबो गोरों गोरा जातिफोरजों हारिफोरजों सेख'नानै जाजाजोब्बाय सुसिनानै जाजाजोब्बाय बिसोरखौ मोनसे रक्षा कवच जुदि होनानै दोनाब्ला निस्सय बे ट्राइबेल होननाय जातिया गोमालांजोबनो बारा गोबाव थानाय नङा बेनि नोजोरजोंनो बिथांमोनहा बेखौ माने बेलेन्स ब्लकखौ होनानै गालांदों बे बिराद मोजां आरो मोनसे समाव 6 शेड्युलखौ होना होबाय जोंहा अटल बिहारी वाजपेयी आरो माने लाल कृष्ण एडबाणी बिथांमोना बिराद मोजां बेखौ 6 शेड्युलखौ होलांबाय 6 शेड्युलाव जों बयबो मिथिगौ जे रक्षा कवच हानि रक्षनाबेक्षन आरो साख्रि बाख्रिनि आरो ट्राइबेल हिसाबै हा हुखौ जों रक्षा खालामनायानो बयनिख्रुइबो देरसिन आरो गावनो गाव सोलिनो हानाय रावनिबो माने सोबख'नाय माबानिफ्राय माने नांथाबनानै थानाङा बेबायदि हिसाबै बेखौ होनानै दोनदों दा बेखौ दिनै 6 शेड्युल हिसाबै बोखारनो नाजायोबा मा जागोन जों जेनेरेलाइज जागोन आरो जोङो 60थानि गेजेराव 6थाल' जुदि ट्राइबेल सिट मोनोबा एसटि खथा मोनोब्ला बेजोंथ' जों रुलिं खालामनो हाखाला माने जिनिसखौ जोङो माने जेनेरेलाइज फारसेथिं लांनो थाखाय नाजानाय बायदि नुगासिनो दङ दा गतिके बेखौ जों इजि लाजाया जिहेतु जोङो खौसेयैनो नांनांगोन सानसे बेलासि दिनै जोङो माने राजनितिक भाबै ज' जालायनो हायाखैबाबो माने गाबोन समफोर बा उननि दिनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव निस्सय बियो माने खौसेया जाथारनांगोन बर' हारिया खौसे जाब्लानो जोंनि गुबुन ट्राइबेलफ्राबो जोंजों खौसे जाफागोन बे जिनिसखौ जोंनो नांथारगौ नङाबा जों बिटिसिखौ बासायनो हानाय नङा आरो बिटिसिआव जेबायदि कलाप्स जादों आरो कार्टेलमेन्ट जादों बे जिनिसखौ जों हमथानांगौआ बिराद गोब्राब जागोन ओंखायनो जोङो दिनै सिन्था खालामनो गोनां जादों आरो दिनै जाय बिटिसिनि बिगोमा दैदेनगिरि चिफ बिथां प्रमद बर'आ माने एथ' मिसलिया बाथ्राखौ बुंबाय थायो नोङो बुंबाय नोङो माखासे फंनै फंथामा बुंजायो खिन्थु मोनफ्रोमावबो माने बिसासघातक मिसलिया बाथ्राखौ बुङो माब्लाबा बुंबाय आङो एमएलए एमपि एमसिएलए इएम बा माबा जानो थाखाय चिफ जानो थाखाय आन्दलन खालामाखै बेखौ बुंबाय नों दानो नुबाय जे नोंनि माबाया ओरैबायदि बिथांनि गोसोआ जेन बेखौ मोनाबा थैथारसिगोनसो बेबायदि स्टाइलावसो नाजानाय बायदि नुयो थारमाने गाद्दिखौ ओरैबायदि नांगौ गाद्दिनि थाखाय माने माबा फाग्ला जानाय बायदि दा बेफोरबायदिखौ नुयो होमबाथ' नों बेखौ थगायदों बेबो मोनसे थगायनाय आरो नों बुंबाय माने दफानि
दफाफोरखौ जुदि आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनो हायाब्ला बा खालामनाय जायाब्ला सोरबा सासे मिनिस्टारनावहाय सुइसाइड जाहैनो बाथ्रा बुंलाबायबाय आरो बेफोरखौ मानो बुंलाबायनांगौ दा हादों नामा इमप्लिमेन्ट खालामनो हादों नामा दफायानो इमप्लिमेन्ट जायाखिसै बेफोर सैथो बाथ्रा जाबाय आरो बुंबाय नोङो सुइजारलेण्डखौ बोसोरनैनि गेजेराव बानायनाय जागोन बेखौबो एथ' गिदिर सुइजारलेण्डआ माबायदि नों मोगा मोगि थांनानै नायदोंना नायाखै बा बेसे स्टेन्डार्ड माबायदि फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट दं बेखौ नायागारानो खेबसेनो खोथा होबाय जे बोसोरनैनि गेजेराव सुइजारलेण्डखौ आरो गोजानाव थांनानै नायनांला बेनो मोनसिगोन नै दा जालायबाय माने सुइजारलेण्ड नङा जाहैदों गोजोन सान्थिखौसो सुइजारलेण्ड होननाय जादों बेबायदि जायोना बेफोरबो मोनफा मोनफा थगायनाय आरो थगाय न'खर साख्रि होगोन होननायखौथ' बयबो मिथिगौ बेखौथ' रावबो बावनाय नङा न'खर साख्रि होगोन बेखि सम्भब नामा रावबो बेबायदि होनो हाया आमेरिकायावबो बिदि गैया चाइनायावबो गैया जापानावबो बिदि गैया गतिके न'खर साख्रि होगोन होननाया बे माने थगायनाय भाषा सासे लिडारनिफ्राय बेबायदि गनो नाङा आरो वान भट वान जब बेबोथ' असम्भब सासे भटारनो साफ्रोमबो भटारनो मोनफा मोनफा खामानि होगोन भट माने जब मानेथ' एनि खामानि एनि काइन्डस अफ वार्क दा खामानिखौ होनांगौबाथ' गोब्राब ना बेफोरखौथ' बुंलाबायनो नाङा दा बेफोरबायदि बुंनानै गावखौ थगायसुला परिसय लानाया बेसेबां दुखुनांथाव बेल' नङा माने बहुतथार दङ जेरैहाय सेल्फ हेल्पनो नों 75,000 होनो हाबाय बेखौबो होनो हायाखिसै माखासे ग्रुप बा पार्सेन्टेज माखासे होनो हादोंब्लाबो मोनसे खोथा बेखौबो होनो हायाखिसै होमब्ला बियो थगायनाय नंगौना नङा दा गासिबो थगायनाय बेबायदि मिसलिया लिडार खुगायावलाय बिराद गोदै माने दाउखा सिला साबनो हायै बेबायदिब्लाथ' बोरै जानो सासे लिडाराथ' बिदि जानाङा लिडारनि लिडारफ्रा माने खुगायाव ओरैबायदि गोदै माने जोंनि साफ्रोमबो मानसियानो बेखौ गोजोनगोन आंबो सानदोंमोन गिबि बिराद मोजां लिडार बे डायनामिक एनार्जेटिक जासिगोन जों थिग लिडारखौ मोनबाय आंबो सानदोंमोन बिरादनो खिन्थु नायबाय जे खोथाफ्रा गासैबो थगायनाय खुगायाव जेरै बुङो बे खामानियाव ओरैबायदि मावनो हाया आरो जों दुलाराय बर' हारिनि मानसिफ्रानो गोबां खेब जों सावरायनायनि बेलायाव मोनबाय जे खोथाखौ होयो बहुद माने समाया बाबेनलाङो होमब्ला बोरै जालायखो दा बेबायदिनो गोबांथार बाथ्रा थगायनाय पाब्लिकखौ थगायनाय बेबायदि लिडारशिपजों बिटिआर दैदेननो नागिरनाया बिराद डेन्जारास थिं दा जों बेखौ खुगाखौल' मोजां मोननानै सोरखौबा बिदिनो बड'फाजों रुजुदलाबायनाय बिदिखौ जों खालामनो हाया दा नोङो नैरोजानायनो नायोबा जोङो बिटिसिखौनो साबसिन मोनो आरो बिटिसि दैदेनगिरि मुरब्बि जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे एथ' खस्थ' खालामनानै बे माबाखौ जुदि एकर्डखौ खालामनानै दिनैहाय बिटिसिआव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीया जे उपकार जादों बे जिनिसखौ रावबो डिनाय खालामनो हाया आरो बे नंथारगौ सैथो बाथ्रा आरो मोनफ्रोमबो मिथिङाव मोनफ्रोमबो बाथ्रायावनो बुङो 17 बोसोराव जेबो मावाखै बेफोरबो थगायनाय मानो एफा गिदिर खोथाखौ थगायखो नुजोब्बाय जे देग खामानियानो मोनसेनि उनाव मोनसे गासिबो मावजोबबाय मानो मावाखै दिनै सारा बिटिसिआव थानाय गामियाव गुबुन जाथि जेरैहाय आदिबासि सावथाल गार' राभा माने मुस्लिम बेंगलि मारुवारि बिहारि बर' गासिबो दिनैहाय सरासनस्रायै मटर साइकेल गारि साखा गंब्रैनि गंब्रै न'आ सोरनाबा बिल्डिं सोरनाबा आसाम टाइप बिराद मोजां लुजोबनाय बेयाव साबखांदोंना साबखाङाखै दा बेफोर नंखाय नामा नङा बयनावबो मटर साइकेल बयनावबो माने गारि मटर बे जोंखांजोबदों बेबो सैथो आरो बेजों लोगोसे नोङो मा मावखो नाम्बार 1आवथ' बिटिसिनि सेक्रेटारि अफिस एसेम्बलि अफिस जाय माने मोननै अफिसा बिटिसिआव दङ बेखौ लुदों बे जाबाय 100 years गेरेन्टेड जों बुंनो हायो बेवहाय माने आसाम एसेम्बलियाबो बाहाय जिरायफैनो हायोबा एसेम्बलि खुंफैनो हायोबा होमबाथ' जोंना स्टेटहुडनि बे मोनसे स्टेटहुडनि प्रजज्य बियो स्टेटहुडखौ दैदेननो हानाय खुंफुंनो हानाय बे मोनसे माने सेटआप गतिके बेखौबो लाबोदों बेखौबो बानायदों आरो बिदिनो लामा गोलावनि गोलाव गुसुंनि गुसुं दालां गोलावनि गोलाव गुसुंनि गुसुं गासैबोथ' लुजोबदों गामि सिंनि लामा खालभार आरो टाउन सिंनि लामा खालभार ड्रेन गासैबो जाजोबदों फ्राय दा बेखौ नों बोरै जायाखै होननो हायो आरो नोङो गुबुन बिटिसि हालामनि
मानसिफ्रा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा देहा फाहामनाय मेडिकेल ट्रिटमेन्टआव थांनाय बा गुबुन गुबुन गावारि हाबा लानानै खामानि मावनो थांनायनि थाखाय सुबिदानि थाखाय थांनानै थाहैनायनि थाखाय मा खालामदों दिनै गेस्ट हाउस बिराद लुबायना बेखौबोथ' नों नंखाय होनो हाया नों सिलिगुरियाव मोनसे कलकातायाव मोनसे दिल्लीयाव नोङो द्वारकायाव मोनसे कैलाश कल'नियाव मोनसे गिदिर गिदिर आरो ओरै फैलायबाय नोङो मेंगालर बाहाय आरो चेन्नाइ आरो ओरैहाय आसामाव गुवाहाटियाव मोननै बेलतला आरो खानापारा आरो क'क्राझार दं नै क'क्राझाराव बडलेण्ड गेस्ट हाउस दं आरो माबा मा होनो बरपेटा हावलियाव दङ आरो गुबुन गुबुन जायगायाव दङ दा बेजों लोगोसे मा लाबोखो बडलेण्ड इउनिभारसिटि लाबोबाय CIT लाबोबाय बिए माने बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज लाबोबाय आरो कालचारेल कमप्लेक्स बड'फा कालचारेल कमप्लेक्स लुबाय ओरैहाय नोङो साइ लुबाय आरो बहुद जायगायाव बहुद माने कनस्ट्राक्सन जाबाय आरो लोगोसे विभिन्न डिपार्टमेन्टनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि जे माने आगोलनि बायराब जिराब माबाफोरखौ आसाम टाइप बिल्डिंफोरखौ कंक्रिट बिल्डिंआव सोलायजोब्बाय जेरै 40टा डिपार्टमेन्टनि फ्राय 40टायानो फ्राय बिल्डिं जाजोब्बाय जानांगौ मोनसे मोननैल'सो दंसै बिनि बेबायदि जौगाखांनाय बेबायदि डेभेलपमेन्ट लाबोनाय मावनायखौ जुदि 17 बोसोराव मावाखै होननानै बुङो होमबा बेसेबां थगायसुलायनाय बाथ्रा जायो नङैखौ नंगौ होनग्रा नंगौखौनो नङा होनग्रा बेसेबां अन्याय जायो बे गतिके हाग्रामा मावनाया हाग्रामा महिलानि जे खामानि मावनाय जे कमिटमेन्ट होनाय बे नंखाय नङा बे सैथो बाथ्राजों सैथो खामानिखौ मावो जोङो नोजोर होनानै नायोबा एसे एनै जानायाथ' थाखागोन न' डाउट बेखौ जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु एक्जिस्टिं जे गैथारामोन जिर'निफ्राय लाबोनानै जे बे पर्जासिम लाबोदों बे खिन्थु बिराद माने बाख्नायथाव जोङो बेफोरखौ नायनानै बुङोब्ला बड'फानि उनाव सोरबा जुदि जाथिनो हारिनो बा हालामाव मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन लाबोदोंबा एक नाम्बार जों हाग्रामा महिलारि बिथांखौ जों रायखांनांगोन बेयो ओरै सैथोबादि जेरैबादि बाथ्रा बुङो जेरै ओरैबादि मावो मानसिया सादा सिदा सरल सहज खिन्थु जों बेखौ गाज्रि नोजोरजों नायोब्ला बेखौ गाज्रि बुङो नों गाज्रि मानो बुंनांगौ गाज्रि नोजोरजों मानो नायनांगौ मोजां नोजोरजों नायनोसै बेखौ नोङो बड'फा अफिसनि उनावहाय नोङो बेखौसो जों फुजिनो गोनां जाफैयो रावखौबो जोङो सेकेन्ड पार्सन नुहुरा दस्राफ्रा गासैबो माने गेना गोरोन्थि दङ खिन्थु बेखौ जोङो बिनि कन्ट्रिबिउसननि थाखाय जों मानिनो गोनां दरखार दं गतिके बिथांनि जे मावनाय BPFनि मुरब्बि बिथाङा जे खामानि मावनो लागोन आरो बेबो सैथो जागोन गतिके आं दिनैहाय बे माने मोननैनि गेजेराव मोननै पार्टिनि गेजेरावहाय नोजोर होनानै रिजायनायनो नायनानै दिनै BTC आव मा दंमोन मा गैया बिथाङा लाबोनायखौ नायनानै जोङो बिथांनि पार्टिखौ जों मोजां मोननांगौ आरो बिथांनो पार्टियाव बिथांनि पार्टिनि सिम्बल जे नांगालखौ भट होनानै जोङो देरहानानै मोनसे स्राय गभर्नमेन्ट दाहोनांगौ BTC गभर्नमेन्ट गोदानै दानो हायोब्ला जोङो होमब्लाना जोङो बिटिआराव जे गेना गोरोन्थि फैदों बे गेना गोरोन्थिफोरखौ जोङो सुद्रायनो हागोन बा जोङो BTCखौ रैखा खालामनो हागोन बे मानोना BTCआ ओरैबायदि पावारफुल बेनि गेजेरजों साख्रि होनो हानाय जोंहा दंमोन आरो मोनसे खोथा जोङो BTCआव मोनसे रङा बेबोमोन मोनसे आरो BTCनि सिखौथ' CEMसो होनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो होनो दा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होनोब्ला नोङो नट बेल' दि रेंक अफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफ स्टेट अफ आसाम नंगौब्लाबो खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा गाहायाव जाखाबाय नोंनाव निस्सय नों समान माबाखौ स्टेटासखौ मोनोब्लाबो नोंनि माने इनफेरियरिटि कमप्लेक्सआ जेब्लाबो ब्ला जानाय गतिके आरो मा होनो चिफ जों लिरोमोन BTC आवबा चिफ अफ दि BTC बा चिफ अफ दि बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल परिष्कारै लिरोमोन दा खिन्थु दा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारसो लिरनांबाय जों चिफ एक्जिकिउटिभ मेम्बाराथ' एखेबारे गाहाय लेभेलाव गोग्लैथारबाय दा बेखौ जों बोरै मानिनानै लानो हानो बेफोरबो जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ अफ दि BTC चिफ अफ दि BTC बेफोर माने गोहो गोराथारमोन आरो डिक्लाइन जालांबाय नामा टाइटेला गतिके बेफोरबो बिराद
माने नुनायावबो गाज्रि खोनानायावबो गाज्रि माने जों जेखौ मोनबोबाय थाखादोंमोन साबसिन रोखोमै प्रिन्सिपाल गाबज्रिदोंमोन सिफ होननानै जों गाबज्रिदोंमोन सिफ अफ बिटिसि सिफ अफ बिटिसि होननानै गाबज्रिदोंमोन खिन्थु दादि गासैबो इलेक्सनानो मोनफ्रोमबो बिटिसिनि दारै बिटिसिनि फाइल पत्र बिसिनि गेजेरजोंसो सोलिबोदों जिहेतु दा बेवहाय जोंनि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिया दा सिइअ लिराबालानो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार लिराबानो मा लिरदों मालाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो लिरखादों मालाय बिटिसि माने बे मिथिबाय माने बिटिसिआव जे बिटिसि हिसाबैथ' सोलिजोबदों गासैबो खामानियानो आरो दिनैनि इलेक्सन गेलेनायाबो बिटिसिनिसो गेलेगोन आरो गुबुन गुबुन पार्टिनि इलेक्सनाव बाहागो लानाय बा गेलेनो नाजानायाबो बिटिसिसो गेलेगोन बिटिसिनि मानसिखौथ' सेनो नागिरनाय बा बयबो गादिखौ मोननो लुबैदों होमबा बिटिसिखासो बे बेलायावहाय नोङो दा नोङो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा गारियाव मा लिरदों आं दाबो नायाखै खिन्थु बिनि माबाया बिराद गाहायाव थाबाय दा बे बेलायाव जोङो बिटिसिखौ बिटिआर लांनायावहाय बिराद गाहाय खालामहैनाय जाखायोना दा गतिके जोङो बेफोरखौ जों साननांगौ बिटिसिआव जेरैबायदि पावार दंमोन बे पावारखौ कार्टेलमेन्ट जाबाय मानो होननानै बुंबा साख्रि बाख्रियाव एपइन्टमेन्ट होनायनि बा बेथन होनायनि माखासे माबा जोंहा मा होनो पार्मानेन्ट सर्स ओंखारबायमोन बे जाबाय इनकाम जेनेरेटिं सर्स फाइनान्सियेल सर्सआ जाबाय फरेस्ट रयेल्टिखौ आगोलाव मोनोमोन दा खिन्थु कल एन्ड माइनाव स्टेटआ इनक्लुड खालामनानै बेखौ गैया खालामनानै माने गालांबाय आगोलाव बे 50-60 कोटि फैसाजों बहुत खामानियाव बाहायनो हायोमोन बिटिसि गभर्नमेन्टआ ओरैहाय लेन्ड रेभिनिउ बेखौबो लांजाबाय लेन्ड रेभिनिउआ बोसोरै फैयोमोन बेजोंबोथ' बिराद माबा खालामनो हायोमोन बिटिसिनि साख्रियालफोरखौ बेथन होनो हायो बा बहुत खामानि मावनो हायोमोन दा बेफोरबो गैया दा गैया माने माबाखौबो साख्रिखौबो होनो हाया लास्ट आवराव नै बोसोरथाम जोबखांनानैसो गोसोखांबाय जों दि बिटिसिआवसो दङ बा गासैबो खामानियानो बिटिसिनि गेजेरजोंसो जादों गतिके बे जों बिटिआर होननानै थानानै लाब गैया जे बिटिसिजों खुंजादोंबा बिटिसि हिसाबैनो खुंदोंब्ला होमबा जों बिटिसिआव जे दङमोन जे दंमोन बेखौनो जों हानहरफिननांगौ बिटिसिआव दंमोन माने CSB माने सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बेखौ दानो हायो दाफिनबाय अब्लासो दानिया रिक्रुटमेन्ट खालामबाय BCDCनि 1000तासो पस्ट माने माबा खालामबाय दाखालि इन्टारभिउ खालामबाय आरो फरेस्टनि बहुत बुरजा खालामदोंमोन दा खिन्थु एपइन्टमेन्ट होनायनि बेलायाव माखासे एपइन्टमेन्ट होबाय बा गोबांखौनो होबाय खिन्थु फाइनान्सियेल माने कनकारेन्स मोनदोंना मोनाखै होननाय खोनादों बा बेथनखौ बोरै मोनगोन जाय हक बेबायदि उनथारावसो जादों नङाबा बिसोर बोसोरनै बा बोसोरसे थांनायनि उनावनो बे CSBखौ दानानै रिक्रुटमेन्ट बिराद खालामनो हायोमोन आगोलाव मा खालामबाय गासिबो डिपार्टमेन्टनि खालि पस्टफोरखौ माने आसामावसो लाङै माने बिटिसिनो 10%आवल' बेखौ साफा सानै केन्डिडेटखौ सोहरनो हाबाय बिदिथ' जानाङामोन बिटिसिआव जेसेबां डिपार्टमेन्टनि खालि पस्ट दंमोन बे खालि पस्टखौ कालेक्ट खालामजोबनानै स्र' खालामनानै बिटिसिआनो रिक्रुटमेन्ट खालामनो हायोमोन बिटिसिआनो एपइन्टमेन्ट होनो हायोमन दा बिसोर CSBखौनो नागाराखै नंफ्लांगारबाय जे जों बिटिआरजोंसो सोलिगासिनो बिटिआरजोंसो जों सोलिगोन होननानै थांफ्लांनायावनो बिराद गोबाव थांब्रदों आरो बिराद गोलाव थांब्रदों दा बे जोबथारनाय आवारावसो लास्ट आवारावसो साख्रि होदों दा दफाफ्रा माखासे मोजां दंमोन माने आर्मि पेरामिलिटारि आरो पुलिस सोसननायनि बिराद बाथ्रा दंमोन बेखौबो सोसननो हायाखिसै दा बेफोरबायदि कलाप्स थानाय कार्टेलमेन्ट थानाय बिटिआर माबाखौ जोङो सेटआपखौ बोरैहाय नाजावनानै लानो हानांगौ बेथ' बिराद गोब्राब ओंखायनो जोङो बाय हुर बाय क्रुक बिटिसिखौ जों बासायनायासो दरखार दङ होननानै आंबो दिनै सानो आरो बे बेलायावनो रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो बुजिनानै आरो फरायसाफ्राबो स्टाडि खालामनानै नंगौ जिनिसखौ सापर्ट होनो थाखाय आङो बयखौबो खर' गंग्लायै खावलायनो लुबैदों जों गासैबो मानसियानो बा सुबुङानो इएसमेनल' जानाया दरखार नंला दानि दिनाव फरायसाफ्राबो दैदेनगिरिफोरनि माखासे रं माने गाइड बा लिड लानायफोरखौ नोजोर होनो रोंनांसिगौ दा बेयाव जोंनि माखासे भुलावनो लिडारफोरनि भुलावनो जोंनि माखासे फरायसाफ्राबो नाम मोनफालायलाङो गतिके जोंनि गोरों स्टुडेन्टफ्रा माने आगानफ्रामबो लिडारफोरनि दैदेनगिरिनि खामानि मावनायफोरखौ आरो जाहाथे माने ब्लाइन्डलि आफा खबनानै
जोङो इएसमेन जाया साफा साफा बड'फा जेरै बुंलांदों मास्टार अफ रेस्ट जानांगौ सार्भाइभेल अफ फिटेस्ट जानांगौ नों साफ्रोमबो मास्टार जानांगौ साफ्रोमबो रोंनांगोन आरो जोङो लिडारशिप क्रिएट खालामनांगौनि बाथ्रा दङ गतिके वान लिडार्स आफ्टार एनादार लिडार बेखौ जों क्रिएट खालामनायनि पर्जाया जेब्लाबो थानांगोन नङाबा इएसमेनल' जानानै माने जेरावबो माने जेबो बुङाबालानो साइलेन्ट अबजार्भारल' जानानै थाग्लाब्रा माने जेबो काउन्टार कुइसन डिबेट जायाब्ला बेहाय बिदिनो जायो नंखायनो आङो बयखौबो खावलायो फरायसाफ्रा माने मोनसे पार्टिजों जेब्लाबो सिथाबनानै थानांगौनि खुनु बड'फानि आइडिय'लजि नङा मोनसे समाव जुदि गोरोन्थि नुदोंबा रिट्रिट जानानै गासिबो दुलाराय बर' माहारिखौनो बा बिटिसिआव थानाय गासैबो माहारिखौ जों बोनथुमनानै दोननो नाजानाया बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो थाखाय जानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो रायजो राजानिसो आफाद बाहाय सोरबा मोनसे आफादनिल' एक्सट्रा माने पार्सियेल जानानै गुबुन मोनसे आफादनि सापर्टार आरो गुबुन मोनसे आफादखौ जोंनि नाङा होननाय बेबायदि खुनु आइडिय'लजि थानो नाङा आरो सानसे बेलासे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायनि गेजेरजोंनो जों बर'फ्रा खौसे जाथारनांगौ आरो लाबोनांगौ आरो जोंनि मोननो गोनां इस्यु जोंनि प्राइम इस्यु आरो मेइन एजेन्डा बे एजेन्डाखौ जेब्लासिम सौहैया जों खिन्थु बेखौ नाजाबाय थानांगोन नाजानायाव खुनुदिन फेलें जाया 100 टाइम्स 1000 टाइम्स नाजाबाय थानांगोन नङाब्ला जोङो बेखौ मेंनाय होननानै जाया होननानै थायोब्लाथ' जानाय नङा बर' फरायसा बा फरायसा आफादा हायै जेबो गैया आरो जोङो दुलाराय बर' माहारिनिनो बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो नांगौ आरो आं जेब्लाबो अनार होयो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो फैनाय जोबोद जों खामानि मावबोनाय जोंहाबो जोबोद कन्ट्रिबिउसन दं जेखौ बुंनानै फोजोबनो हाया गतिके आङो जोबथारनायाव दिनै जोंनि फैगौ 22 सेप्तेम्बराव जे इलेक्सन जाना थांगासिनो दं बिटिसिनि बे इलेक्सनाव जाहाथे सानै हयै जोंनि माने हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बे बिपिएफ पार्टिनि नांगाल छबियाव जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा बिटिसिखौ बासायनो थाखाय आरो आसामनि गभर्नमेन्टनि बायदिसिना माने फोजोबस्रांनो लानाय राहा लामा लानाय बिनिफ्राय गाबथानो थाखाय दानि बिपिएफ पार्टिखौ एबसुलुट मेजरिटि देरहोनो गभर्नमेन्ट दाहोनो थाखाय नांगालनि सावगारियाव भट होनानै जाहाथे बयबो देरहाहोनो गोसोआव लायो आरो नांगालनि सावगारियावनो भटखौ होयो बेखौनो आङो बयबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनानै दिनै आंनि बे फंनैसो शेयार खालामनाय बे बाथ्राखौ आं बेवहायनो फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों रायजो राजाफोर